खुलुमबाय नोंथांमोनखौ दिनैनि बे गोथार फुंबिलिनि खौरां फोसावनायाव बयखौबो टाइम्स अफ बड'लेण्डनि जानानै बरायहरनाय थाबाय। नोंथांमोना जोंनि बे टाइम्स अफ बड'लेण्डआव माबाफोर खौरां फोसावनो सानदोंब्ला स्क्रिनाव होनाय नाम्बाराव फोरमायहरनो हागोन। स' रायजो राजाफोर आरो आंनि आंगो लोगो नोंथांमोन, दिनैनि बयनिख्रुइ गिबिसिन खौराङाव दङ। मैया क'क्राझार BWJF नि खौरांगिरि मेल खुंदों। थांनाय साननैसो सिगां क'क्राझाराव जालांनाय फेक एनकाउन्टार जाथायनि सायाव BWJF नि बोसोनगिरि अनजालि दैमारिनि बिबुंथि। गोजोन गोरोबथानि उनावबो बर' लाइमोनफोरा मानो हाग्रायाव थांना हाथियार हमनो गोनां जाखो? हाथियारखौ जायफोरा हमो बिसोर गोजोननाय एबा रंजानाय खुसिजों हाथियारखौ हमा होनना बिथां अनजालि दैमारिया खौरांगिरि मेलाव रोखायै बुंथिनानै होदों। लोगोसेनो थांनाय साननैसो सिगां जोंसार मुसाहारि आरो जनक कुमार ब्रह्ममोननि इनकाउन्टार खालामनायखौ कमप्लिटलि फेक इनकाउन्टार होननाबो गोख्रों रावजों आसाम सरकार आरो आसाम पुलिसखौ सोंखारिदों। बियो ओरैनो साजायना बुथारनायसो होनना रोखा बुंदों। आसामनि शिब थापाया बक्सिं नेशनेलनि फाइनालाव हाबबाय। खेबबा एशियान चेम्पियनशिप मेडेल लानो हानाय आसामनि शिब थापाया मैया समबाराव इन्सपायार इन्स्टिट्युट अफ स्पर्ट्सआव बाथि हौवाफोरनि बक्सिं नेशनेलाव हाबनो हाबाय। ब्रन्ज मेडेल लानो हानाय वर्ल्ड चेम्पियनशिप थापाया उत्तर प्रदेशनि अभिषेक यादवखौ 63.5 केजि केटेगरियाव दबथायना देरहानो हाना गावखौनो मुं खालामना लादों। आसामनि रोंगौथि गोनां बक्सार गेलेगिरि थापाया फाइनालाव सार्भिसेस स्पर्ट्स कन्ट्रल थामहिनबा SSCB नि धोलबीरजों बादायलायगोन होनना मिथिनो मोन्दों। फाइनाल मेचखौ दिनै गेलेनाय जागोन होनना मिथिनो मोननाय जादों। गुवाहाटीनि साखाथियाव हाग्रानि मैदेरजों सासे सुबुंनि जिउ खहा। गुवाहाटीनि बायजो ओनसोलाव रानि रिजार्भ फरेस्ट साखाथिनि हाग्रानि मैदेरा थांनाय रबिबारखालि हरनि समाव राजीब बर' मुंनि सासे 35 बोसोर बैसोनि सुबुंखौ गाथारनानै बुथारना गालाङो। बुथारजानाय सुबुं राजीब बर'आ BJP पार्टीनि रानी मण्डल शक्ति केन्द्रनि कनभेनारमोन। रिजार्भ फरेस्टनि साखाथियाव आन्द्रेजुलि गामियाव फुंनि खमैबो 12 रिंगासोआव हाग्रानि मैदेरनि गाग्लोबनायाव बिथाङा बुथारजायो। जाथायखौ खोनाना फरेस्ट डिपार्टमेन्टनि मावथि हान्जाफ्रा थाबैनो जाथाय जानाय जायगायाव सौहैयो। रानी पुलिस थानानि पुलिस बिफानाबो जाथाय जानाय जायगायाव सौहैयो आरो भेरिफिकेसन खालामखांनायनि उनाव रोखा जाबायदि सुबुङा हाग्रानि मैदेरजों बुथारजादों होनना। उनाव पुलिसआ गोथै सहखौ पस्टमर्टम खालामनो थाखाय रानी कमिउनिटि हेल्थ सेन्टाराव हरनाय जायो। आबहावा आरो हाग्रा बिफाननि मन्थ्रि परिमल शुक्लाबैद्यया गामिनि सुबुंनि थैनायनि सायाव गोथौवै दुखु फोरमायो। जाहोन बिथाङा BJP पार्टीनि मावफुं सोद्रोमामोन। भारत उदांस्रि सोमावसारनायाव सा 13 मुंख्लं जालांनायफोरनो बिबार बावदों। भारत हादोर उदांस्रियाव सा 13 मुंख्लं जालांनायखौ लोब्बा लाखिनानै मैया सनितपुर जिल्ला पुलिसनि बानजायनायाव ढेकियाजुलि बेंखननि मावख'गिरि कबिता डेकानि दैदेननायाव ढेकियाजुलि मुंख्लं नोगोराव थानाय मुंख्लं खाम्फायाव मुंख्लं सान फालियो। सनितपुर जिल्लानि बेंगिरि तपन दासआ गाहाय आलासि महरै बाहागो लायो। बाहागो लानानै बुंथियोदि 1942 मायथाइनि 20 सेप्तेम्बर खालारखालि ढेकियाजुलि नोगोराव माहारियारि फिरफिला दैखांनो फैनायाव सा 13 जांख्रिथायारिफोरनि सायाव ब्रिटिश पुलिस सान्थ्रिनि आखायाव गावसोरनि बेसेन गोसा जिउखौ बावनो गोनां जादोंमोन होनना बुंथियो। लोगोसे ब्रिटिश पुलिसनि आखायाव जिउ गोमानाय सासे जोहोलावनि मुंखौ बुरखांनो थाखाय नाजागोन होनना बुंथियो सनितपुर जिल्लानि बेंगिरि तपन दासआ। सनितपुर जिल्लानि SP धनन्जय गणपत्यायाबो एखे रोखोमनि बिबुंथि होयो। फारसेथिंजाय मुंख्लं कोहली देवीनि फिसौज्ला अजद दैखांनाय बायदिब्ला दिनैसिम जिउ बावसोमनानै मुंख्लं जालांनाय जोहोलाव जोहोलावजोफोरनिसिम सोरखारा नांगौ बायदि मान होआखै होनना अजद दैखांदों। सासे 9 बोसोर बैसोनि खुंगुर नार्जारिया ULB नि सोद्रोमा होनना गावथारजानाय बिसि आरो 15 साननि गथ'नो अनसुंथाइ हैदों। सुबुंनो सिबिथाय होनो थाखाय दिनैसिम मोजां सुबुङा दं थामहिनबा जोबनानै थाङाखै। बे बाथ्राखौ रोखायै बिदिन्थि होदों क'क्राझार सहरनि साखाथि गोदान फ्लाइअभाराव थानाय थाजिम रेस्टुरेन्टनि अनार एबा बिगोमा टुनु कुमार नार्जारिनि फिसाज्ला 9 बोसोर बैसोनि खुंगुर नार्जारि होननाय सासे उन्दै गथ'आ। बिथां थाखो 3 आव फरायनाय 9 बोसोर बैसोनि खुंगुर नार्जारि गथ'आ जा गरफा गरनै बुथुमना दोननाय 10,000 रांखौ साननैसो सिगां नंखायै गावथारजानाय जोंसार मुसाहारिनि बिसि आरो 15 सान गथ'नो अनसुंथाइ होदों। ULB नि मुङै फाव फान्दायना खास्रि बिस्रियै बुथारजानाय दुखुथिया नखर आरो 15 सान गथ'खौ गोरबोआव लाना मोदाय हुगार हुगार गाबनायखौ नुना 9 बोसोर बैसोनि गथ' खुंगुर नार्जारिया गरफा गरनै बुथुमना दोननाय 10,000 रांखौ 15 साननि गथ' फिसानो मैया थोंजोङै गथायो। बेसे गोग्गाथाव बाथ्रा नङा होनबा रायजोफोर, जे सासे उन्दै गथ'आ 10,000 रां अनसुंथाइ होनाया। बाक्सायाव गेलेमु बेसाद रानदों। बाक्सा जिल्ला WUSHU गेलेमु आफादनि सिङाव थानाय गेलेग्राफोरनो गेलेमु बेसादफोर रानदों। मैया बाक्सा जिल्ला WUSHU एसोसिएशनाव थानाय आनसलिक गेलेमु आफादफोरनो BTR खुंथायनिफ्राय गेलेमु बिथिङाव नांगौ जानाय बेसादफोर रानदों। बे आफादाव बाहागो लादोंमोन BTR नि मावफुंगिरि सोद्रोमा दावबायसा बर' आरो BTR नि सोद्रोमा एबा बाक्सा जिल्ला WSHU एसोसिएशननि आफादगिरि बिजितगोरा नार्जारि आरो एसोसिएशननि आफादगिरि नेहाथारिजों लोगोसे गोबां दैदेनगिरि बिथांमोना बाहागो लादोंमोन।
बड'लेण्ड आयेन फरायसा गौतमा आलारि बाथि फोजोंदों जोंसार मुसाहारि आरो जनक कुमार ब्रह्मखौ गोसोखांना पुलिसनि गुलिजों नंखाय दायाव बुथारजानाय जोंसार मुसाहारि आरो जनक कुमार ब्रह्मखौ गोसोखांना बड'लेण्डनि आयेन आफादनि फरायसा गौतमा मैया बेलासिनि 6:30 रिंगायाव क'क्राझार आयेन फरायसालिमायाव गोजोननि आलारि बाथि फोजोंदों। बे हाबाफारियाव फरायसा दैदेनगिरिफ्रा बाहागो लाना बुङोदि जोंसार मुसाहारि आरो जनक कुमार ब्रह्ममोना थार बिजिरनाय नांगौ आरो लोगोसेयैनो इनकुरि जानांगौ होनना बिटिआर सोरखार आरो आसाम सोरखारखौ दाबि खालामदों। झारखन्डआव सासे 70 बोसोर बैसोनि सुबुङा गावनि हिनजावखौ सानजौफुनि खाजाया गोबाव जानायनि थाखाय बुथारदों। झारखन्डआव सासे 70 बोसोर बैसोनि सुबुङा गावनि हिनजावखौ सानजौफुनि जानाय आदारा गोबाव जानायनि थाखाय गाज्रियै बुना बुथारो होनना मैया पुलिसनि बिफाना फोरमायो। बे जाथाया जादों झारखन्डनि खुन्ति जिल्लायाव देवबारनि फुंनि समाव गोथै सहखौ रिकभार खालामखांनायनि उनावनो बुथारग्रा सुबुंखौ पुलिसा खायो होनना मिथिनो मोन्दों। पुलिसा बुङोदि बिथांमोना निसायाव दंमोन आरो बेलासिनि आदार संनायनि फिसा बाथ्राखौ लानानैनो दावराव दावसि जादोंमोन होनना फोरमायो। दिनैनि रादाब फोसावनाया एसेनोसै। गोजोन्थों।